गंसे फैबावबाय मा खालामनो बे गासिबो बिराद दुखु गोनां खोथा इ रिक्सायाथ' नेशनेल हाइवेआव सालायनो मोनखाया 216 मिनिस्ट्रि अफ रड ट्रान्सपर्ट एन्ड हाइवेज गभर्नमेन्ट अफ इन्डियानि जिथु नटिफिकेसन जुन मासनि 2016 जुन मासनि बाव स्पष्ट लिरनाय दं आरो माजे माजे गेजेर गेजेर माने सुप्रिम कर्टआबो बिनि सायावनो आरो माने माबानो बेखौ आरोबाव इमप्लिमेन्टेसन जादोंना जायाखै कमप्लेन्स जादोंना जायाखै बिनि खोथाखौ लानानैबो माने अनेक माने तदारक खालामबाय थायो फल' अफ एक्सन लाबाय थायो नै दाखालिसो मोनसे भिसि जानानै थांदों बे भिसिआव जोंना अनारेबल चिफ सेक्रेटारि शेयार खालामदोंमोन जेराव डिजिपि सार दंमोन बहाय गले गले होनदों जे इ रिक्सा हाइवेआव सोलिगासिनो दङ जोंनिफ्राय जोंनि मानसिफ्रा मा खालामगासिनो दङ दा बे बेलायाव जों इसेबां बार बुंनायनि उनावबो जुदि सोरबा बिदि सालायोबा बेसेबां दुखु गोनां एसे साननानै नाहरलाय सालायबाय थानायखौ नुबाय थायो बेनो दा ओंखायनो जों होनदों दा सोरबा सोरबा होनो जोंखौ मानो खिथाखायाखै हो जों मानो मिथियाखै दा बे सोंलुआ ओरैबादि जे बेबादि एवारनेसखौथ' जों एकदम खालामबाय थाखायो साफ्रोमबोनि न'आव थांनानै दा नोंथांमोना दिनै ससियेल मिडिया फैदों मिडियानि जुगै आजिखालि मबाइलखौ बयबो नायो बेबादिखौ जों हाजार बार हगारबाय नोंथांमोनाबो हयथ' गोसोआव दङ दा बिनि उनावबो जुदि बिथांमोना बिदि होनोब्ला बेसे दुखु गोनां खोथा हो आरो दा बिनि थाखायनो आरोबाव आरो बांसिन मिथिथों होननानै नै माइक खानानै थांनाय 7 दिन खुनु आन्थोर ज'आजासे थांलाय फैलाय खालामगासिनो दं दा मोनसेल' मिजिंथिनाय जोंना बयबो गावनि रोंगौथिखौ खामानिजों देखायथों माने मा माने बे मोजां खामानि मावनानै देखायोबा माने सनमान बारायसो नालाय बेखौ लुबैदों